संखांनानै हाखु दाखु रियासलाव थांनो जालायबायलाय थिं हेबजब दिं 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 जब दावस्रि देलाय मोसानाय नायदोना इसोरो गामि जानानै दं बागैसा नै जोङो थान्दा गरम जागासिनो दा जों मोसानोसै दा दुब्लि आं मोसाबाय नै दानि दिनाव इदि लाजियोना हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि मायदांसे बर' इउटुब चेनेलाव दा संहोलांनायसै प्रेक्टिसावबो थांनो दङ बिबारदो अमा बेदर जालायनोसै संलायनोसै आंहा संख्रि होबाय आङो आरो दै आं दा थास' बिबारखौ रुनानै लाखांबाय आङो रुबाय थानायखाय देखायदिया ओमफ्राय आं सागं सानोसै ओमफ्राय मैथाखौबो आं बेयावनो होखागोन आङो मैथाखौबो होखाबाय आं थास'आवनो ओमफ्राय आं दा बेदरखौ एवनोसै आं दा बेदरखौ एवनोसै मैगं थाइगं थादों बे भाजिया मोनबाय लेस्रा आलु ओमफ्राय खांख्रिखला ओमफ्राय अमा बेदर एवगासिनो नै थास' बिबारा रुना लाग्रोदोंमोन दायो होगोन बेखौ दा आङो नै जिरा बानलु सामब्राम देनायखौ होनोसै नांगोल गासिनो थास' रुनायखौ थास' बिबार रुनायखौ ओमफ्राय होदलागोन आरो बेयाव दा बेदराव आं थास' बिबारखौ होबाय आङो खोबना दोनसै नै आंहा संखांनानै हाखु दाखु रियासलाव थांनो जालायबायलाय संनायखौ गारबोजोब्बाय आरो संखांजोबाखै आइया नायगोन ओमफ्राय दा थांनोसै आङो ओइनै गारिया फैगासिनो गाखोनानै ओमफ्राय जोङो गासैबो बेटारियाव जों सफैबाय बेटारि गारिजों फैदोंमोन आरो नै जों लागासिनो थिं हेबजब दिं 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 जब हरजब लांजब हरजब लांजब थिं हेबजब दिं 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 जब हरजब लांजब हरजब लांजब थिं हेबजब दिं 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 जब हरजब लांजब थिं हेबजब दिं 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 जब थिं हेब जाब थोमोखां थिं हेब जाब दिं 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 जब थोमोखां था थोंग्लां था थोमोखां था थोंग्लां था Hey. थोंग्लां था थोमोखां था थोंग्लां था थोमोखां हेब थोमोखां था थोंग्लां
था थोंमोखां था थोंग्लां था थोंमोखां हेड ज थोंमोखां हेड ज ding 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 ज जोंनिया मोसाखांबाय नै गोलोमजोब्बाय ओमफ्राय आरो थरासिया मोसागासिनो इसोरनियाबो प्रग्राम दङ जोंनियाबो प्रग्राम दङ जोंनिया प्रग्रामा मायाव दङ बेखौ खिथाथ'वा जिथिया थाङो होमबासो नोङो खिथासिगोन जालायलायदो आरो आं खिथाखो ओमफ्राय इसे खोमसि खोमसि नुदो नै आलाया गिसिब सिबगासिनो आयै बेस्रा गोलोमजोब्बाय नै माबायदि मोनदो मोजां नांदो आरो गरम नै गोलोमजोब्बाय एकदमबारे गोलोमजोब्बाय गैखाला अबस्था आरो इसोर खिथिनि र' दा मोसागोनफोरखौ देखायनो आङो इथिं खोमसि खोमसि नुहुरदो आरो इथिं खोमसियाव खोमसिना र' दा नै इसोरो मोसानो थाखाय दा रेडि जाना दङ 15 आगस्टनि थाखाय ओमफ्राय इसोरबो गासै दङ औ ओमफ्राय इसोर जन'गोष्ठीनि गासिबो जमा जाना दङ आरो दा सफैजोबाखै दा मोसानो थाखाय रेडि जाना दङ ममिया गां बिरबाय थादो लादांनि लानानै बारदै सिख्ला गोदान गोदान गथ'फोरबो दङ आरो इयाव ओमफ्राय नैथिं दामग्राफ्राबो आखाइफोरा खम्पिगासिनो लोगोफोरनिया केमेरा हमनायानो ओइ सार पेटला सार ओमफ्राय जोङो दा दोनथ'नोसै आङो मेंबा जोब्बाय बारदै सिख्ला मोसानाया सिनाया जों मोसानोसै दाहाल थुंग्रि आं मोसाबाय थानायखाय देखायथ'ला मोसाग्रा गैया जोङो मोसाना हरगोन नाला दा जों जोंनि पालायबा नै मोसाखांबाय जोङो गोलोमजोब्बाय थाव ओंखारजोब्बाय नाय ओइ नै मोसाखावरिफोरा जमा जाना दोङो जों दा मोसाखांलायबाय नै गासिबो दा जों मोसाखांलायबाय दा एबार जोंनि पालाराव नायदो जों मोसाखांबाय गासिबो जना दोंजोबो इसोर जन'गोष्ठीनि थाखाय रेडि जाना दङ आरो दावस्रि देलाय मोसानो नायदो दा इसोरो गोलोमजोब्बाय मालाय गोलोमाखै अन्थिया गोलोमाखै आं गोलोमनाया देन्जायो साननि माबायाबो नै जोङो थान्दा बरफ जागासिनो र' नै दानि दिनाव बिदि लाजियोना मोखां इथिलायनाय आसि अरलायनाय होनबा गोदो नोंनियालाय मादि लाजियो आं लाजिया आं जानासै ओइ नै देखि ओइ नै माला लाजिया नैबे लाजियो नो मानोबा लाजिसोदो मोखा गोदाना हाबपां खिथिना जाबाय जोंनिया दा थांनोसै न'आव ओमफ्राय दा जोङो बेटारि गारिखौ मोनबाय आरो आं गाखोग्रोबाय ओमफ्राय इसोर ओइ नै गाखोनो फाय ओइ टाक्लिखौ नेनानैनो लोगोफोर दासो न' सफैबाय फुङाव थांनायानो संखांनानै आङो थांदोंमोन आरो प्रेक्टिसाव ओमफ्राय दा मोनानि 3:40 जालायलायबाय दासो न' सफैबाय दासो बिराद बेदरजों जानोसै एबार नै आं दासो जानोसै ओंखामखौ फुंनिफ्राय मोनजाया दासो टाइम मोनबाय आं जानोसै आं जाबाय थानायखाय खिथिला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय